खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो दिनै गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सनापुरनि मिनि स्टेडियामाव सिसि ट'आनि मोनसे गोख्रों सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायानो जाहैबाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव बेरेखा एबा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारियाव लाख लाख सुबुंनि बाना नंगौ बे समाव गोबां गासै मोन 26 ट्राइबेलफोरनि अर्गेनाइजेशनफोरा एबा आफादफोरा बाहागो लादों आरो बेनि गेजेराव बर'नि गोबां माहारियारि आफादफ्राबो बे सोमावसारनायाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि बेरेखायै गोख्रों सोमावसारदों आरो बे सोमावसारनायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिबो बे समाव गोख्रों बेरेखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। सरकारा माबे हारिनो एसटि होयो होआ बेखौ जेबो बुंनांगौ गैया नाथाय थाखानाय जा थाखानाय एसटि बे एसटिफोरा फेरलेबसेबो खहा जानो मोननाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा। लोगोसे बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोनि गोबां राजखान्थि दोलोआ मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानैबो बाथ्रा बुंदों एबा एनअसि हरनाय जादों। बेनि सायावबो गोख्रों एबा दुखु मोननाय बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि गोख्रों बेरेखा बाथ्रा बुंदों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव आरो सरकारा बेनि सायाव एसटि होनांगौ एबा एसटि होनो नागिरनायनि सायाव गोख्रों बेरेखा बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला नीलकान्त गयारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव एबा एसटि बिनायनि सायाव माबायदि गोख्रों फिन जाथाय होदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादिनि। नंगौ जों दिनै मिथिना मोनदों आरो लोगोसे जायफोरनाखि मोनद' हारि बिथांमोनाबो दाबि खालामबाय थादों जे गोदानै एसटि बिथांमोननो माने गनायथि होनांगौ आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय। दा बे बेलायाव जोङो जेनोखि थाखानाय जोंहा एसटिफोर दङ बे एसटिनिफ्राय जोङो थोंजोङै जों बेखौ आपत्ति खालामदों आरो आपत्ति खालामनाया नैबेनो जे जोंनि जेनोखि थाखानाय जेनोखि जोंनि मोन्थाय जोंनि हा हुनि मोन्थाय जोंनि साख्रि बाख्रिनि मोन्थाय जोंनि गासैबो रांखान्थि समाजखान्थिनि जेनोखि मोन्थाय जाहाथे बेवहाय एसेबो खहा गोलैया बेखौ जोङो नोजोर होनो थाखाय जों सरकारखौ बुंबोदों। आरो जिहेतु जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे आथिखालाव जोंहा 50 लाखसोल' जोंहा एसटि जोङो दायो मोननानै दङ। बे 50 लाखसोल' सुबुङा दानि जोंहा एसटि जानानै दङ। दिनैनि दिनाव जुदि गोदानै होबावोबा फ्राय 1.5 कौटि आरोबाव एसटिखौ होनांगौ जागोन बे मोनद' हारिफोरनो। अब्ला बै 50 लाख मानसिफोरनि आरो 1.5 कौटिनि गेजेराव नोंथांमोना साननानै नाय जों दिनै बेखौ सिन्था खालामदों आरो बेखायनो जों दिनै थोंजोङै बुंदों जों रावजोंबो सौग्रावनो लुबैया जों रावखौबो जों गाज्रि बुङा। मोनद' हारिफोरनो सरकारा जुदि होनो ओंखारदोंब्ला जाहाथे जोंनि थाखानाय एसटिनि खथाया मोनसेबो खहा जाया फेरलेबसेबो खहा जाया बेखौ जों दिनै सरकारनि खाथियाव जों बुंबाय थादों आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बिथांमोना गोदानै मा सुबिदा लायै लाथों नाथाय जोंनि थाखानाय सुबिदाखौ जोङो होनो थाखाय जों थाग थियारि दङ। आरो बेनिखायनो दिनै जोङो गुवाहाटीनि साखाथियाव थानाय नैबे सनापुराव दिनैहाय सिसि ट'आनि बेन्दोङाव सिसि ट'आनि जेनोखि हांख्रायनायाव दिनै बेवहाय 1 लाखनि बांसिन बेवहाय गेदेरिं जागोन जाहाथे बे मोनद' हारिफोरनि एसटि होनो मोना आरो होयोब्लाबो बिनि थाखाय सरकारा मा रोखोमनि लामाजों होयो बे बिथांमोननि खोथा। बेवहाय दिनै नोंथांमोना नाय जे मोन 14 जायफोरनाखि जोंहा एसटि हारिफोर दं आसामाव बेनि गासैबो सुबुङा दिनै बेवहाय फैगोन आरो जों दिनै सरकारनो जोंनि दुखु मोननायखौ जोंनि रागा जोंनायखौ जोङो स्पष्ट बुंगोन। नाथाय बे रागा जोंनाया दुखु मोननाया नैबे नङा बै हारिफोरखौ जों रागा जोङाखै सरकारनि खाथियाव जों बुंदों। दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे सरकारा मानो स्रि ना जोंखौ बिथांमोना माने मोननैजों बिग्राजों आरो जायनाखि थाखानाय बिथांमोनजों सौग्राव होनो नागिरदों मा सरकारा बेवहाय दायित्व दंमोन। दिनै सरकारा बुंदों जे बिजेपिनि पार्टिया बेवहाय थोंजोङै इनभल्भ दङ सरकारा सापर्ट दङ होनांगौ होननानै दिनै आसामनि जेसेबांनाखि राजखान्थि हान्जा दङ बर'फोरनि अनगायै ट्राइबेलफोरनि अनगायै गासैबो बिथांमोना सापर्ट होदों। बे जोंनि थाखाय सहायथावना नङा बेखौ जों गनायनो हाया स्पष्ट खोथा डेम'क्रेटिक भाबै जोङो बेखौ हेंथा होगोन आरो जुदि सिन्था खालामदोंबा सरकारा बिथांमोना आलादा रोखोमै होदों। आसामनि रैखाथिनि खोथाखौ आगोलावनो साननांगौमोन। दिनै बांलादेशिफ्रा आसामनि बुंनो थाङोब्ला खावसे बाहागोखौ लाजोब्बाय। दिनै बे 1.5 कौटि मानसिफोरनो सुबुंफोरनो मोनद' हारिफोरनो जुदि एसटि होनानै आसामखौ जुदि बिथांमोना बासायनायनि खोथा बुंदोंब्ला बेयो मिनिथावना बाथ्रा बियो। मानोना जों दिनै हानि फिसा जों जाबाय सन अफ द सयल जों बै समाव जों जेबो बुङाखै बै समाव हाखौ होनाया सोर होदों आसामाव थानाय बै समनि आइएएस अफिसारफोर
आसामाव थानाय जायफोरनाखि डिसि एसडिसि बिथांमोना होआखै होमबा दिनै बिथांमोना बे जोंनि 50 लाख एसटिनि हेक्टायै 1.5 कौटि मानसिफोरनो जि एसटि होनो ओंखारदों बिनि थाखाय आसामखौ बासायनायनि खोथा बुंनाया मिनिथावना बाथ्रा बाहाय जेबो जुक्ति गैया जों स्पष्ट बुंगोन बेनि अनगायै मा हाबाफारि लानो थाखाय बे समाव थियारि जादों जिहेतु बाइचान्स जुदि 25 नभेम्बराव जुदि बे समाव बिल पास खालामो बे समाव गनायथि होनानै जुदि दैथायहरोब्ला बे समाव 26 नभेम्बरखौ जों बयबो नायदों आरो जों नायबावगोन जे जोंनि जेसेबांनाखि एसटिनि एमएलएफोर दङ मन्थ्रिफोर दङ बिथांमोननि रला माबायदि जों बेखौबो नायनानै दङ जोङो जुदि बिथांमोना बहाय जुदि पास खालामनानै जुदि सुपारिस खालामनानै जुदि दिल्लीयाव हरोब्ला जोङो CC2A बेन्दोंआव CC2A जेखि खामानि मावा जों बिथांमोनजों थाफागोन जों इच्छा हिसाबै थाफागोन बड' साहित्य सभा हिसाबै थाफागोन जों गोनां जायोबा जों दिल्लीयाव थांगोन सुप्रिम कर्टआव जों थांगोन अब्लाबो जोंनि नैबे आसाम गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय जि थाखानाय जोंहा दायो जोङो 10 जौखोन्दोल' मोनो एसटि खथा हिसाबै बेनिफ्राय जों फेरलेबसेबो होनो थाखाय जों थाग थियारि नङा स्पष्ट खोथा